हाजो गाखोनो फैबाय जोंहा बावखुंग्रि हाजो आरोना थांगासिनो नै बोसोर गोदाननि एसे बेरायफैनाय हाजो गाखोनो थांनाय बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो जों बावखुंग्रि हाजोखौ गाखोनो फैबाय आरोना रायजोफोर दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर दा जोङो बावखुंग्रि हाजो फारसे दा दावखालांगासिनो आरोना नै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय। रायजोफोर देग्लाय माने मानसिफोरानो ओरैबायदि भिर आरोना एरायनोनो लामाखौनो मोना आरोना देग्लाय बोसोराव माने नोंथांमोना नुखाबाय नै दा दा जोङो थाबायलांगासिनो आरोना रायजोफोर फिसा लाना नागिरो गोदै ना नांथ'ला ओरैबायदि मानसि माने रायजोफोर गाखोगासिनो ओंखारलांग्राफ्रा ओंखारलांगासिनो आरोना माने जेना बयबो गाखोनायखौ गाखोलांगासिनो नै गाखोजेनबाय लोगोफोर मालाय ओंखारजोब्बाय जोंना दासो ससे गाखोना फैसै गोजौआव थांथारलालै देग्लायहाय ओरैबायदि भिर माने रायजोफोर देग्लाय बोसोराव माने भिरानो गाखोनो हानो नागिरा आरोना गरमाबो गरम बिराद गरम जादों माने दिनै बोथोरा मेंनाया जालानो हाजो गाखोनाया गाखोनो हालानो आइसक्रिम जादों आइसक्रिम मेंबायनो गाखोलांला जों गाखोलाङासैलै देग्लाय बोसोराव गाखोलांला जों गाहायावनो थाबथाबाय रायजोफोर आंगुर फिथाइ जाबाय मेथाइ जाबाय नै ओमफ्राय आइसक्रिम जागासिनो सासेया गोथाव दा गाव बायनायनो गाव जाग्राल' आंसो बायना होदों नों बायनाय नङा माथो थाइसेबो बायनानै आं जानोसै नै बेखौ मेथाइ दङ बेखौ जानानै ओंखारलांफिनसैलै ना जोंहा फाइनालि लोगोफोरजों दायो ओंखारलांफिनबाय नै माने ओंखारलांफिनसै जों देग्लाय गाखोथ'ला आरोना दाबो ओरैबायदि मानसिफोर गाखोगासिनो माने रायजोफोरनि ओंखारग्राया ओंखारगासिनो गाखोग्राया गाखोगासिनो आरोना थिरथिरि दंजोबो माथो देग्लाय दा जोङो माने फेस्टिभेल जानाय जायगायावहाय फैबाय आरोना रायजोफोर नै एकदम गाहायाव फैथारबाय आरोना लोगोफोर दायो जोङो ओंखारबोफिनथारबाय नै एकदम जों बाइक दोनलांनाय जायगायाव फैफिनबाय नै नोंथांमोना नायदो बाइकआ ओरैबायदि बुरजा जाबाय आरोना माने जायगायानो थोआखै आरोना देग्लाय बोसोराव माने ओरैबायदि
मानसिफोर जादों बेनिखायनो जोङो दा फैफिनबाय आरोना नै फाइनालि लोगोफोर दायो हाजो गाहायाव फैथारबाय जोङो ओमफ्राय थांसै नै जोङो बांद्राय इन्जय खालामासै जोङो देग्लाय बैसागु आरोना नै बाइकआथ' दा बुंसै माने ओरै दुब्लि बारियाव बाइक जाजोब्बाय आरो बेखिनियानो भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आं बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ नोंथांमोना लोगो मोनगोन ओमफ्राय बैसागुआव बयबो इन्जय खालामदो दे एसेनोसै